रनियाबो जोंफोरनि आदासो जाबाय। बाबा, थेवबो नोंसोर आगोलनि खिन्थानांगौमोन जोंफोरनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ। आइ, जोंफोर सानाखैमोन बेफोरबायदि बाथ्राफोरा बेबायदि जागोन होननानै। जोंफोर सानदोंमोन आगोलनि बाथ्राफोरा आरो जोंफोरनि गेजेराव नुजाफैनाय नङा होननानै। सानसे समाव जेरैबायदि जोंफोर नांज्लायदोंमोन, जोंफोरनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैयामोन, सानदोंमोन बेबायदिनो थानो हागोन होननानै। गथ'फोरा देरनायनि उनावबो माब्लाबाबो मोगा मोगि जानाय नङा होननानै सानदोंमोन नोंसिनि आइ उन्दैया पाटनायावनो थागोन होननानै। नाथाय दा बिसोरो क'क्राझारावसो फैबायना। औ आबैमोन, दा नोंसा आइ उन्दैया क'क्राझारावसो थायो। बे रनियाबो बेयावनो थायोमोन। बेनिफ्राय नोंसोर दा बेफोरखौ जेबो सानबाय थानांला, जि जाबाय आरो। होमबा आबै, आदा रनिया बियो मानो फैदों होनबा जोंहानाव? रनिया जेबो मिन्थिया आगै। जेबो मिन्थिया? होमब्ला आदा रनियाबो जोंफोरबायदिनो जेबो मिन्थिया? बियो होमबा सिनायैखायसो जोंफोरनियाव फैदों? औ आइ, रनिया जेबो मिन्थिया। बियो जोंफोरखौ रावखौबो सिनाया, नोंसिनि बाबाखौल' सिनायो। बेनिखायनो बियो फैनायनिफ्राय नोंसिनि बाबाया नुजायाखै। इसिबां जेथो गोनां न'खर, बेबायदि होननानै सानाखैमोन आं जोंफोरनि फेमिलिखौ। दा मा जागोन होमबा? आदा रनिया जुदि जोंफोरनि सोमोन्दोखौ मिन्थिया, दा मा जागोन? बेखौनोथ' खालायगोन। नोंसोर जेरै मिन्थियामोन बिबो मिन्थियाना। नाथाय दिनै बिनि सिगाङाव गासैबो बाथ्राफोरखौ खिन्थाजोबसिगोन। बेनिफ्राय खिन्थाखांनायनि उनाव मा जागोन? मा जानो आरो, बयबो सिनायलायसिगोन सोर सोरनि मा जायो। बेनिफ्राय जोंफोरनि आइ उन्दैया जेबो मिन्थिया नामा? दासिम नोंसिनि आइ उन्दैया जेबो मिन्थिया, थेवबो बियो फन खालायदोंमोन आंखौ रनिया थांदों नामा होननानै। बाबा, नोंलाय माथो बुंदोंमोन नोङो आइ उन्दैजों जेबो सोमोन्दो गैला होननानै? औ, सोमोन्दोथ' जेबो गैला, नाथाय बेफोरबायदि प्रब्लेम जाबा फन खालायो आरो गेजेर। दा रनिनो खिन्थानोसै। दा गथ'आ खिन्थाब्ला ओंखारसोलांसिगोन नामा? जोंफोरखौ ओरैनो नायनो हाखाया गथ'आ। उन्दैनिफ्रायनो बिमाया गाज्रि खोथा सोलोंहोबोदों। जोंफोरनि बारगा, जोंफोरखौ सैनाङा होननानै, जोंफोरखौ गाज्रि मानसि होननानै। दा मोनथिब्ला बियो खारलांखागोन। नोंसोर सानैया जेबो होननाङा दे आबै, जोंफोर गिदिर मानसिफोरा रायज्लायगोन। सिमां बायदिसो मोनबाय थाबाय, आं फोथायनोनो हायाखै। आं फोथायनोनो हायाखै। दाबो सिमां बायदिसो मोनबाय दङ आङो। इसिबां गिदिर खोथा जोंफोरनो सिखोमानानै लाखिदोंमोन ने आइ बाबा आबैमोना। आदायाबो मिथिबावोसो, जोंफोर सानैयाल'सो मिथिया। माबायदि इसिबां गिदिर खोथाखौ सिखोमाना लाखिनो हानायबा? जोंफोर मानो मिथिदों आगोलनि इसेबो? हमनोनो हायाखैमोन जोंफोर ने? औ, माबोरै हमनो हानो? बिसोरजों सोमोन्दोआनो गैखायाना। आरो बिसोर पाटनायावसो थायोमोननो, दासो क'क्राझाराव फैदोंनो। थेवबो जोंहा बाबाया हिनजाव सानै आरोना। आं माबोरैबा दुखु मोनदों। औ, थेवबो बुंदोंआनो माथो, बाबाया हाबा खालायनो गोसो गैयामोननो। बेबायदि माबा मोनसे जाहोन जादों आरो बेनिखायनो खालायनांगौ जादों। थेवबो ना, मुङाथ' सानै हिनजावना। आरो जोंफोर गामिनि मानसिफोराबो रावबो मिथिया न'? मिथियाथ' र', जाथायफोरा बेयाव जानाय नङाना, ओजोंसो जाबोनाय ना पाटनायावसो। बेनिखायनो गामिनि मानसिफोराबो रावबो मिथियासै आरो आइ उन्दैयाबो माब्लाबाबो नागिरना फैयाखैना। आइ उन्दैया बाबाखौ नागिरना मानो फैयाखैथाय? फैयाखै माने आबैया बुंदों माथो, जोंफोरा बाबाया जानो गैथारामोन ना। बेनिफ्राय बे आइ उन्दै लोङा बेसेबा कम्पानिनि मालिक मोननो, बिराद धोनि मोननो। बेनिफ्राय फैयैनि जाहोनाबो बेनोनो आरो। गावहा दोहोनिखाय बाबाखौ ओजों थाजानो लुगैदोंमोन आरो बाबाया, आरो ओजों थायासै, बिथिं फैबाय। अ, होनबा दा रनि आदा लोङा मार धोनि नामा? बेसेबा करोड़पति नामा? औ, धोनिथ' र', कम्पानि दङनो। नों होनबा दा माब्लाबा थांगोन नामा आदा रनि मोननाव? आदा रनिया लिंबा? मिथिया। आदा रनिया जोंफोरखौ सैया होननानै बुंदों माथो आबैया। दा होनबा बियो मिथिनायनि उनाव जोंफोरखौ सैनाय नङा खोमा ने? मिथिला आरो सैयोना सैया। जुदि बिनि गोसोआ मोजां, बियो सानसेबाबो बुजिगोन, खोथाखौ बुजिगोन, मानसि मोजांब्ला। मानोना बियो जायखौ सैया बिसो बिनि जिउखौ बासायदोंना। आदा गुथालासो बासायदोंना बिनि जिउखौ। नङाब्लाथ' बियो हाखराव गोग्लैनानै थैहां अबस्थाखामोन ना। आदायासो बिखौ बोखांबोदोंना दैनिफ्राय, हाखरनिफ्राय। औ, जोङो आदायासो बासायदों। दा होनबा बियो बेफोरखौ सानालासिनो रागा जोंना थांगोन ना मायबा? जुदि बियो सासे बुजिनाय मानसि, एसेबां गावनि जिउखौ रैखा खालायनायनि उनावबो जुदि बियो बे मानसिखौ सैयालासिनो रागा जोंनानै थाङो, बियो बिनि थाखाय माने मा बुंनो आरो, सासे बुजियै मानसि होनांगोन आरो जुदि बिदि खालायो बे जोंफोरखौ। आरो जोंफोरखौ नङाबाबो आदा गुथालाथ' बेखौ बासायदोंना। मा जागोन दा होनबा? नांज्लाय खमज्लायसो जागोन ना मायबा? गिबायसो आङो। मिथिला आरो मा जायो।
बिराद उन्दुबायलाय बेसे जाखोथाय समा आं दिनै गुवाहाटियाव थांथारनांगौमोन थांनायाथ' थांनांगौमोन नाथाय बिराद दुरबलबो मोनदों आं मोदोमफोरा बिराद साखादों आखायावबो दा फैसाबो गैया गरसेबो मैयाथ' बेनिफ्राय जाबायानो हटेलाव बेनि फैसाखौबो होनांगोन आङो नङाबा अबावबा गाज्रिसिन मोनना थागोन न'आवबो थांखाला आं दा फैसानि जगार अबेनिफ्राय खालायनो जादों र' दा फैसानि जगार अबेनिफ्राय खालायनो आं गुवाहाटियाव थांबाबोथ' फैसा नांगोनलै आंनावथ' गरसे फैसा गैयालै दा बे आदानावबो मा होनना फैसा बिबावनो मैयानि एसेबां बिलनि जाखाबाय मायबा सानबावगोनदां फैसा बिबावबा मा खालायनो हामगोन सानख' हायाखै आङो अबाव मोनदां फैसा आं दा लोगोफोरखौबो फन खालायनो हाथ'ला सालाफोरा आंखौ थैथों होननानै सानथों साला मा खालायनोदां उन्दुनोनो ओंखारहाला उन्दुबावनोसो लुगैदों आं दुरबल मोनदों ना दिनै थाङैयानो हामसिगोन बिराद दुरबलबो मोनदों आं सिखारबाय आबौ आबै सिरिखौनो मोनाखैमोन आङो दोखो दोखो उन्दुबाय दे आबौ उन्दुथों होननानैनो नोंखौ फुजियाखैमोन दे दा सिखारबायबालाय मोखां आथिं आखाइ सुदो साहा लोंदो आबौ साहाथ' लोंगोन र' माबा आबै मोदोमफोरा बिराद सानाय मोन्दोंलै आबै आंना आबौ आंलाय माथो बुंखादोंमोनानो ओंखाम गुदुं हांनि दे होननानै मालाय ओंखाम गुदुं हांबोला सानाय सुनायफोरा हामो नोंना बेमारबो नङा नालाय बे हाखराव इमान सम एसेबां सान नों गोग्लैना थादों नालाय मोनजाया मोनलोङा गोरा अन्थायाव बेखायनो सादों नोंना ओंखाम हांबानो हामगौमोन नोंखौ आरो माबायदि हांनो होनो आबै जोंखौ गावनि बिबै होननानै साना आरोना बेनिखायनो बेबायदि बुंदों आबौ बेबायदि नङालै आबै नोंबायदि आबै लोगोखौनो मोनफेराखै आङो होमब्ला आबौ मोनसे खोथा सोंनि दे नों जुदि मोनथियो आरोना जोंफोरखौ मोजां नङा होननानै मा बुंदों आबै आं बुजियाखै आबौ मायबा जाहोनाव नों जेनेबा बेबायदि जाब्ला आरोना बेबायदि जाहोन सफै मालाबा माबि जाना होयोना आबौ नों जोंफोरखौ नायनो हायि जागोन नामा आबौ सैयै जागोन मानो बेबायदि बुंदों आबै मानो सैयै जानो आबै नोंसिनि न'खरनि फिसालायानो आंखौ बासायदों मानो बेबायदि खालायनो आंलाय दिनै बे आदाया नङाब्लानो आं थैसिगौमोन बेथ' आंनि थाखाय इसोरसो आरो नोंसोरखौ मानो गाज्रि मोनो होनबा नों जोंहानि न'खरनि मानसिफोरखौ गाज्रि मोनाना आबौ जुदि माब्लाबा मिथियो जोंफोर नोंनि सुथुरसो होननानै मालाबा बेबायदि जाफ्लांबा है आबै मा बुंदों नों बेफोरखौ नोंसोरलाय आरो आंनि माबायदि सुथुर जानो हानो आरो आं गोबां खोथा सोलोंबाय दाख्लैबावै हाखराव गोग्लैनानै मानसिया गोरोन्थिखौ निमाहा होनो हानांगौ मानोना मानसिनि जिउआ दसेनि थाखायल' जोंफोर गावनि जिउखौनो लानानै मानसिया मानसिखौनो गावखौनो लानानै गोबां दुगा खालायो आबौ नंगौथ' र' दुगानो मोना मानसिया नाथाय जों जेबो नङा बे आबहावा बे इनभाइरनमेन्ट बे नेचार बिसोरसो जोंनिख्रुइ गिदिर जों जेबोआनो नङा दाख्लै अखा हायै हायै आं हाखराव गोग्लैनानै थैसिगौमोन आं बे खालिसो बुजिदों आं मा थारमाने आं गावखौदि एसेबां दुगायो मानसि होननानै मालाबा गाज्रि खामानिबो मावनो हानाय माबाबो हानाय बे खालिसो बुजिदों आं मानसिया मा थारमाने मानसिया मालाबा गोरोन्थि मावोबाबो निमाहा होनो हानाय गोहो थानांगौलै आबै आं खैफोदाव गोग्लैनानै गोबां खोथा बुजिनो हाबाय गावखौनो माब्लाबाबो बिराद गिदिर मानसि गोरों बिराद दोहोनि धोन सम्पति गोनां बेफोरबायदि माब्लाबाबो दुगा नाङा मानोना मानसिया गुथ्रासो जेबो नङा मानसिया हाद्रि गुन्द्रासो आबौ नोंनि बेखिनि खोथाखौ खोनानानै आं बिराद गोजोननाय मोनबाय आं बुजिबाय दे आं गिला आरो आं जेबो गिला मिस्टिफोरखौ बुंनानै रुमखौ मोनसे बारायबावनाया हामगोनसै नामा माथि खिजानि रनिया थायोआनो जोंफोरनाव बे मादैजोंबो नांज्लायना फैदों होननानै बुंदों जोंहानाव थागोनबोथ' जानो हानाय बियो दिनै मिस्टिफोरा फैब्लाथाय रायज्लायनांगोन र'
न'आबो बेखिनियानो नांगौ बायदि सम लाथारबाय जानांसिगौमोन दा एसेबाबो वाल होनायानो दासिमबो कमप्लिट जायाखै आं आरो सानदोंमोन जुलिनि उनाव न' गोदानावसो हाबिलाखौ दोनगोन होननानै दाथ' जिखौ नुदों मिस्ट्रिफोरा सानसे फैयो सानसे फैया बायला जिलायावनो थानांगोन बायदि मोनदों आं हाबिलाखौ बे साइडनि खिरखिखौबो एसे फिसा जानाय बायदि मोनदोंलै आं मिस्ट्रिफोरालाय खोन्थाग्रा मानसि थायोखाय एसे एला गोरोन्थिसो मावबाय नामा बाबायाबो थानाय जाया आइमोनाथ' जेबो मिथिखाया बेफोरखौ दाहाय फैब्लाथाय रायज्लायगोन र' मोजाङै मा सानबाय थागौलै अ रनि नों फै न' गोदानालाय रेडि जाहां माथो वाला कमप्लिट जाबानो जासिगौ औ मालाबानो जानांगौमोनलै मिस्ट्रिफोरा लेटसो खालायबावबाय न' फिसाखौनो दाबो लुनो हाला बिसोरबो मोजाङानो दे मोनबेसे रुम बानायदों गैयालै मोनसे नुनायावलाय गोलावानो नुदों माथो इदिनोसै फैसाफोरबो बारा गैया स्कुल बायदि गोलाव लुना दोनसै होनलाय अ मोजाङानो दे फसायदोंना न'खौ रनि नङाब्ला नोंनोबो मोनसे रुम बानायना होनसै नाङालै आदा नाङा नामा नाङालै आदा गेजेर गेजेर आलासिखौनो जाफैसिगोन बाबाया नुजाफैबाय माथो बे मानसिया मा खालामफैदों बेयाव नों मानो फैदों बेयाव नोंखौ मोजाङैनो सिनायो आङो नों सोर नों माबायदि मानसि नों मानो फैदों बेयाव मानो फैदों नोंखौ सिनायो आङो नोंखौ बावगाराखै आङो नोंनि महरखौ आङो सावगारियाव नुबाय थायोमोन पिक्साराव फट'आव नुबाय थायोमोन आं नोंनि फट'खौ नोंखौ नुबाय थायोमोन आङो नों सोर बेयाव मानो फैदों नोङो आबा रनि मा बुंदों नोङो आबा रनि सोर रनि सोरखौ बुंदों नोङो आबा होननानै सोर नोङो मा जायो नों आंखौ आबा बुंफैदों सोर नोङो आरो नों लाजियाखै नामा आंखौ आबा होननानै बुंनो आरो नों आंखौ नागिरनानै मानो फैदों बेयाव नोंनि बे गाज्रि खुगानिफ्राय आंनि मुं आंखौ आबा होननानै दा बुंसै